Hinsau Gwdan लाग्राफोरखौ एसे भिडिअ लाबाय नै आदैखौबो लाबाय बैराथि सानैखौ दा लायगोन र' बैराथि बुरि बुरि सानैखौ र' बैराथिफोरखौ एसे लानोसै नै बैराथि बुरि बुरिफोरखौ लाबाय नै माबायदि मोनदो माला मोनलांगोन जादा माने एडभान्स फैनांगौ जाखो सोर होनलायदो आरो बिदिनो नियम जाखायो नालाय आं डाइरेक्ट फैदों आब'मोनखौ दासो नुदों आङो भिडिअ खालामनानैसो मोजांबा आब' आंनि भिडिअ दसे ओंखारदो आब'खौ लाबाय आं नै हिन्जाव गोदानखौ नायदो लोगोफोर बिराद बिउटिफुल नुदों आब' सानैबो फैखादो हाय गाइस दासो फैखादो नै दामग्राफोरा बिराद मोजां मोजां दामगासिनो दं दहायनिफ्राय गोजानसो उदालगुरिनिसोनो लोगोफोर नायदो रौतानि रौता उदालगुरिनिनो दामजु दामग्राफोरा दामगिरिफोरा दामग्राफोरखौ नायदो जि मोजां दामखादो आरोना मोजांथार दामनो जानोसैना लोगोफोर दहाय आदा फिसाखौ एखेयावसो थांनाय नुदोंमोन माथो दा सोरबासो लाना थांदों ओंखाम जाग्राफोरा नायदो लोगोफोर सेंग्राफोरा मावालासिनो जिरायगासिनो दं ओइ नै ओंखाम जादोंमोन आरोना जोङो बासै जागौमोन बासै जाखांबाय गोथावथारमोन जाबागौ मोनलायलायदोंमोन जाखांबाय गोथाव जाजोबथारदो बिलाथि बाथोनफोराबो खोरदै बाथोनफोराबो अमा बेदराबो गोथावथार जादों दिनैसो नै ओंखाम संग्राफोरा ओंखाम संग्राफोरा नै जाखोबायगासिनो नै ओंखाम संग्राफोरा ओइ नामाया इयावसो दा जाखुमा फैनांगोन र' आङो एसे जों संनायखौ जानोबा खनसे टेस्ट नायबा फैदो लैहोर लैहोर फै नै अमा बेदरा नै अमा बेदरा आदैयालाय मा सिन्थाथा सिन्थाथा ओइ बैराथि ललिया नोंसोर खिथायला गय खावना गांलाय जालिया आं जागोन र' आं जागोन र' आयं बुरिया जों गामिनि आयं मोनानै साइस देलायथारदों खोनायानो खोनायाखै
लोगोफोर जों दायो हाबा जाखांनानै सफैबाय आरोना न'आव सफैनानै खामानि मावस्रांजोबनानै ओंखाम संबाय आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे कमेन्ट्सबो खालामदो बेयावनो फोजोबथ'बाय आं भिडिअखौ लोगोफोर गासैबो सापर्ट खालामलायदो आंनि चेनेलखौबो आंनि बेखिनियावनो फोजोबथ'बाय भिडिअखौ